बर' हारिनि पलिटिकल पार्टिफोरा खौसे जानांगौनि डिमान्ड बायदियै मोन्नैबो पलिटिकल पार्टिनि गाहायफोराहाय निउज चेनेलनि गेजेरजों गावसोरनि साननाय हनायखौ फोरमायलांबाय। पिपिएफ पार्टिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा निउज चेनेलनि गेजेरजों फोरमायदों दि पिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो पार्टिया खौसे जानायाव बिथाङा पजिटिभ। पिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो पलिटिकल पार्टिया खौसे जुदि जायोब्ला बिथांमोनखौ रावबो हारायनो हानाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों। बिजेपि आरो कंग्रेस मोननै पार्टिया जेबो पात्ता मोननाय नङा होननानै फोरमायदों आरो बिथाङा बेखौबो फोरमायदों दि एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा रायलायनायनि जा खाबु बेखौ दासिमबो मोजाङै खालामना होनो हायाखै होनना फोरमायदों। बेबायदिनो इउपिपिएल पार्टिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो फोरमायदों दि जुदि हारिनि थाखाय खौसे जानाया गोनांथिब्ला बेनि सायाव बिथाङा सावरायनो थाखाय अरायबो साखाफारा होननानै फोरमायदों। एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो फोरमायदों जे जा सावरायनाय हाबाफारि बेयो 2024 मायथाइनिफ्रायनो सोलिबोबाय थादोंमोन होनना बुंदों। रायलायनाय हाबाफारिखौ फिन खनसे 15 आगस्टनि सिगांनो सावरायगोन होनना फोरमायदों। बेवहाय मोननै पार्टिनि गाहायफोरखौ लानानै लोगोसे 14टा बर' माहारियारि आफादफोरखौ लाफानानै सावरायगोन होनना फोरमायदों आरो बिथाङा फोरमायदों दि मोननै पार्टिया जुदि खौसे जायोब्ला हारिनि रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय मोजां जागोन होनना फोरमायदों। गासैबो बाथ्राखौ जुदि नायोब्ला मोनसे पजिटिभ सिटुएसनाव दङ दासिमबो। मोन्नैबो पार्टिनि लिडारफ्रा पजिटिभावनो दं आरो लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो खौसे जानायखौ लुबैजादों आरो बर'फोरनि गासै रायजोफ्राबो लुबैदों। बेबायदि जुदि खौसे जामारोब्ला मोजां जागोन आरो 15 आगस्टनि सिगां बिथांमोना सावरायनानै बेनि सोमोन्दै डिसिसन लागोन होनना बुंदों। दा बे बाथ्राखौ जों नायनांसिगोन बिथांमोना माबायदि डिसिसन लायो। अभारअल जुदि नायोब्ला मोनसे पजिटिभावनो दं दासिमबो बाथ्राया।